आरो इसिबां इलिगेल जानाखि बेदरदारिफोर बिसोरखौ होखारनांगौ बे दाबिखौ जों खालामदों आरो जोंहा अलरेडि माबानोबो हाइकर्टनिबो अर्डार दंखायो बे कपिखौ जों होबाय आरो जोंहा प्राइम मिनिस्टारनिबो अर्डार दंखायो होखारनायनि बेखौ जों होनाय जाबाय समखौनो साफा हाब्रलाजोबदोंनो दागजोब ओमफ्राय माखासेखौ दानदोंना हादोंमोन बिसोरखौ हादोंदां ना सावथालफ्रा नोगोद फालालै बे जायगाना गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आरो मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आं दा जाय भिडिअनि क्लिपखौ देखायनो थांगासिनो दङ बे भिडिअआ क'क्राझार कुसुगाव टेका बाजाराव जानाय मोनसे मेलायाव जानायनि काहिनी दै बियो माने सासे बर' मानसिया बे सावथाल गामिजों फैदोंमोन आरो मेलानिफ्राय ना बेयाव माने सावथालफोरा दानख्लाब सुख्लाब खालामनानै हरबाय हो गोबां माने दुखु नांदों भिडिअखौ नायनानै दा आं नोंथांमोननो बे भिडिअनि क्लिपखौ दिन्थिग्रोनानै लानि समखौनो साफा हाब्रलाजोबदोंनो दागजोब ओमफ्राय माखासेखौ दानदोंना हादोंमोन बिसोरखौ हादोंदां ना सावथालफ्रा नोगोद फालालै बे जायगाना बे सासेया अबेनिमोन दतमानि मिस्रां नायबानो दं गोथौ हाबदों बे सिङाव फागा बे सिखानि बिससो ओमफ्राय बिसोरखौथ' ओरैनो हंगार जाया दा हमना लांनायखौ हाब्राजोबनाय दागजोब नै गोरलै गोरलै साफा हाब्राजोबबाय नै ओरैबो गोलाव खानो बेनो इसिनि खानो माबायाव गोदोनायाव हास्लाबाखिसै खानोबो दांहरदों आं सौनो ओमफ्राय नोंसोर गारिखौहाय सालायहैनो माबादों दा लाखिदोंमोन एसे लासै सालायदों मिडियाफोरखौसो लेंहरनांगौमोन ना हा फाग्ला सावथाल जाखो बिसोरलाय गस्लाया नायलाय माबायदि हासिबनाय थाखो थाखो नै गस्लायानो जिजोबदों बेसेबा गोलावखा सावथालफोरनि आखला बिदिसो दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मा बुजिखो आरो बुंदों बेयाव माखासे सोंग्रा भिडिअ खालामग्रायाबो सोंदों नङा होमबा ना दा मानि थाखाय हादों बिसोर बेफोरबायदि मानो दुगा गोहोगोरा मानो दिन्थिनो हादों मिन्थिगौ ना रायजोफोर माने बिसोरनि जाय सुबुं अनजिमा जायखौ मेजरिटि होननानै बुङो नट अनलि सावथालल' सोरबा गुबुन बांगाल बेंगलि गुबुन अन्य जाथिफोरबाबो बर'नि अनगा ट्राइबेलनि अनगा राभा बर' गार'नि अनगा बिसोरनि मेजरिटिया बांनायनिफ्राय बांलांनो हमदों आरो दा बेनिखायनो गावसोरनि जायगायाव गावसोर जाय जायगायाव गावसोरनि मेजरिटि एबा सुबुं अनजिमाया बांसिन बैफोरबायदियाव जायखौ मावनाङा बैफोरखौ मावदों गोहो बोलो दिन्थिदों नङा होमबा ना नैबे आरो ओरैजाय बुंनो थाङोबा आसाम सरकारनिफ्राय 10 जन ना 8 जन MLA फोरबो दंखायो बिटिआरआव नङाना बिजेपिनिफ्राय बैफोरखौ लानानै बिसोरो गोग्गा देखायो माने दा बिनिफ्राय बारग'नोब्ला मा खालामनांगोन जोङो जोंनि ट्राइबेलनि मेजरिटिखौ बिटिसिनि सिङाव जों लाबोफिननांगोन लाबोयोब्ला मा खालामनांगोन जों एभिक्शन खालामनांगोन अब्लासो बिसोरो मेजरिटिया बिसोरना खम जायोब्ला अब्लासो बिसोरो हानाय नङा बे खोथाखौ आं सानो आरो जाय बे इनिशिएटिभ बेखौ लायोब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ जोबोद मोजां आं दा आरो नोंथांमोननो मोनसे भिडिअनि क्लिप दिन्थिबावनानै लानि जाय भिडिअनि क्लिपआ बैफोरबायदि केलेंकारखौ नुनानै बर'नि लिडारफ्रा माखासे आफादगिरि दैदेनगिरिफोरा आफादनि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा मा खालामबाय एभिक्शन खालामनांगौ ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै माने डिसिनो गासैबावबो माने एजाहार माने कागज पत्रखौ हैनाय जाबाय आरो डिसि अफिसाव बा जेरावखि जाया नङा होमबा दा बै हाबाफारिखौ आं जोबोद मोजां मोनदों
दावराव देख्रेब सारमोन मावनाय बे खामानिया दा बेवहाय नोंसोर भिडिअखौ नायनानै लाग्रोदो जोङो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव मेम'रेन्डाम गथायबाय जे जोंहा गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर एनक्र'च खालामनानै दङ दा बे एनक्र'च जानाय गामिफोरखौ उद्धार खालामनांगौ आरो इसिबां इलिगेल जायनाखि बे दखलदारिफोर बिसोरखौ होखारनांगौ बे दाबिखौ जों खालामदों आरो जोंहा अलरेडि माबानोबो हाइकर्टनिबो अर्डार दंखायो बे कपिखौ जों होबाय आरो जोंहा प्राइम मिनिस्टारनिबो अर्डार दंखायो होखारनायनि बेखौबो जों होनाय जाबाय दा माथ्र' जोङो माने होखारनांगौल' जों दा बेखौ माने बुंनांगौ जिहेतु आयेनानो जोंनाव दंखायो गासिबो दा जों बेखौनो दिनै डिसिनावबो बुंना फैबाय आरो जोङो बिटिसिनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनोबो जों आरोबाव थांनानै जों मेम'रेन्डाम हैगोन क'क्राझार जिल्लायाव इसिबां एनक्र'च जादों गासै 1,30,000 बिनि बांसिन बिगा दा बे बिगाफोरखौ उद्धार खालामनांगौ होननानै जोङो दा मेम'रेन्डाम होबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय दा बे भिडिअनि गेजेरजों मा बुंदों 1,30,000निबो बारा बिगा हानो ट्राइबेलनि सिङाव हाबनानै दङ गुबुन हारिफोरनाव हाया खम थाखायो सासे न'खरनाव 1 बिगा खरै थायोब्लाबो 1 खथा खरै थायोब्लाबो 2 खथा खरै थायोब्लाबो खै हाजार सुबुं दिनै गुबुन हारि दङ साननानै नायदोंना रायजो राजा नोंथांमोन अब्ला बिसोरो मानो हाया जोंनि बर'नि मेजरिटिया मानो खम जाया जानो बेबायदियावलाय दा नै आं हाग्रामानि स्टाइल सरखार मावा मुगनि सरखार स्टाइल मावा बहुदसो गोब्रामलाबाय थायो जोंनि माने लिडारफ्रा बेफोर खामानिखौ मावा नङा होमबा दा एभिक्शन खालामनांगौ आंनि नोजोराव नायनोसै रायजो राजाफ्रा सापर्ट हो बेसेबां कमेन्ट खालामनो हायो खालाम एभिक्शन खालामनांगौ खालामनाङानि सायाव आरो जोंनि दा खुंथाय गोहोआव दङ बिथांमोना हेफाजाब होगोन ना होआ जों बेखौ नायनांगोन आरो जोंनि फरायसा आफादफ्रा दाख्लै बाइक रेलि खालामलाबायदों बिनि गेजेरजों बे हा गुबुन माने दखल खालामनानै थाफैदों बिना कागज पत्र इलिगेलि हाबफैदों बिसोरखौनो हाबफैनो मोनैनि थाखाय रेलि खालामदों बाइकजों आरो जोंहा दङ जे बनसु बिथांमोना मा बुङो एबसुआ मा बुङो नै दा बैफोर गासैखौबो जों नायनांगोन बैसोर आरो खौसे गैयाब्ला अब्लाथाय सेस होननानै साननानै लादो जों खुनु सोरबा सरखारनि मानसिखौ जों बुङाखै सरखारनि मानसिखौ नारसोमनांगौआ जोंनि आरो मावनांगौ खामानिया सरखारनि बिनि गेजेराव जों जायबा फरायसा आफाद गुबुन गुबुन आफाद बैफोरो जोंनि सरखारखौ खावलायनाय आरो नासयनाय माने नारसिननाय खारन सरखाराबो जोंनि आफादाबो जोंनि हायाबो जोंनि रावाबो जोंनि गासिबो जोंनि नंगौना नङा अब्ला जों मानो हाया नैबेबायदि खोथा आरो दा नोंथांमोना सोर साबैसेया एभिक्शन खालामजानो लुगैयो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आंनिफ्रायथ' फुल सापर्ट एभिक्शन जानांगौ बिसोरखौ होखारनांगौ बिथांमोना दिनै हाखौ लानानै मोनथाय मोननानै दुगा देखायदों गसंनो मोनोबा जिरायनो लुगैयो जिरायनो मोनोबा उन्दुनो लुगैयो होननाय बायदि आरो उन्दुनो मोनोबा रोदा सुयो सिखारनो बायो होननाय बायदि बेफोरबायदि जानानै दं दायो दा बेनिखायनो आंनि फारसेनिफ्रायथ' फुरा एभिक्शन जानांगौ नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै हर बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसे